खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं साजिब बसुमतारी। हाग्रामा महिलारिया सासे हाथाय गैयै मोसा बोराय। हाग्रामाया दिनैनि दिनाव माने हाथाय गैयै मोसा बोराय। हाग्रामा महिलारिया सासे गं बायनाय मोसा बेरा। आरो नङाबा माने गं बायनाय मैसो बेरा। हाग्रामा महिलारिनि सोगोमनायखौ रावबो गिला। दिनैनि दिनाव हाग्रामा बायदि दैदेनगिरिया जोंनि रायजोनि जौगालु हाबाफारि जानायाव हाग्रामा महिलारिनि गोनांथि गैला। पृथ्वीराज नारायण देबमेसआ सासे मंगल ग्रहनिफ्राय लाबोजानाय सुबुं। पृथ्वीराज नारायण देबमेसखौ हाग्रामानि खिबु खिबु खारबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेनिफ्रायनो नुनो मोनो BPF हानजाया गोदाव सोराव जाबाय एबा लामा आन्दायबाय। BPF खौ मोजां मोनग्राफोरा हाग्रामा महिलारिखौ टाइगार इज बेक होनो एबा टाइगारजों हाग्रामा महिलारिखौ रुजुयो। नाथाय BPF हानजाया लोरबां जालांबाय। गोलाव सम MLA जाबोनाय प्रमिला रानी ब्रह्म बिथाङानो रोखा फोरमायखाबाय जे BPFआ बे बाराव देरहानो हानाय नङा होनना आरो देरहानो हानायनि जेबो खाबुआनो गैया होनना। BPF हानजाया पेनेल लिस्टआव जाय मानसिफोरनि मुं लादों बेयो मोनसे फोरमान। बेनिफ्रायनो जों मिथियो BPF हानजाया लोरबां होनना। BPFआ पेनेल लिस्ट होनायनि उननिफ्रायनो खाम्फा बरगयारी बिथांखौ मेल मिटिंफोर आरो खौरांफोराव नुनो मोनला। बिथांखौ जों आनज्रायनाय बादि नुनो मोनबाय। बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर गोख्रों गोख्रों बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बिथां फुकन लाहारिया बुंदों। बिथां फुकन लाहारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो फै जों नोंथांमोननि गेजेराव होनि। माखासे दानल'सै दिनैहाय जोङो दतमा जे MLA LAC नि सिङावहाय जेसेबांनाखि बुथ कमिटि दङ बे बुथ कमिटिनि जे प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरखौ लानानै जों मोनसे गेट टुगेदार लादों। दा बियो जोंनि MP इलेक्सननि मोनसे वार्म आप। फ्राय माने जोंना प्रिपारेसना फ्राय जाबाय जोब्बायखौनो होनजाबाय। दा जास्ट माने इलेक्सना जेब्ला जायो अब्ला जोङो खोब माने रंजा बाजायै बे इलेक्सनखौ एबार जों देरहानो हागोन बेखौ जों आसा खालामदों। दासिमबो UPPL दोलो हिसाबै पेनेल लिस्ट फोसावनायखौ नुनो मोनाखै। पेनेल लिस्टआ फ्राय माने बेयो जोंनि लेभेलाव बेखौ जोङो बुंनो हाया। खारन जिहेतु जोंनि केन्डिडेटआ माने मृत्युजतनि NDA नि केन्डिडेट जागोन। बेखौ मोनसे क'र कमिटिनि गेजेरजोंहाय हयथ' बेवहाय UPPL नि हाइकामान्डनिफ्राय थागोन आरो BJP नि हाइकामान्डनिफ्राय थागोन आरो AGP नि जुथायै सावरायनानै सोरखौ होनाय जायो खम समनि गेजेरावहाय बेखौ फोसावनाय जासिगोन होननानै जोंबो मिथिदों। दा बेवहाय हयथ' मिडियायाव एफा एनै लिक खालामग्रोदों। दा फाइनालि जोंनि बे फर्मेलि जोंनि दोलोनिफ्राय माने फोसावथ'नाय जायाखै। खम समनि गेजेरावहाय बेखौ फोसावनाय जासिगोन होननानै जोंनि दैदेनगिरिनिफ्राय जों मिथिनो मोन्दों। क'क्राझार हिसाबै नब कुमार सरनियाबो मोनसे गेलेगोन होननानै मोनसे थांखि नुनाय जादों। बे बिथिङाव मा बुंगोन सार? नब सरनियानि बाथ्राया माने ओरैनो जाय बिथांमोना बिथांखौ ST सार्टिफिकेटखौ दाननायनि थाखाय केस होदोंमोन बिथांमोनहा दानजाबाय होननानै हाइकर्टनिफ्राय जे मोनसे अर्डार जाबाय बेखौ मिथिहोदों। किन्तु इलेक्सन कमिसनारनिफ्राय माने एक्जाक्टलि बिथाङा गेलेनो मोनमारगोन ना मोनमारा बेयो दासिमहालागै माने क्लियार जायाखै। जुदि इलेक्सन कमिसनारा जुदि बेखौ गेलेनो मोननायनि जुदि माखासे आयेनगत भाबै राहा दङबा हयथ' बिथाङाबो खारन 10 बोसोर MP जाबाय हिसाबै निस्सय गेलेगोन। आरो जुदि बिथांनि सार्टिफिकेटआ गमामायै जुदि हाइकर्टनि निर्देश मथे जुदि दानजाबाय आरो इलेक्सन कमिसनारजों गनायजानाय नङै जुदि जाबाय अब्ला हयथ' बिथाङा गेलेनो मोनाबो जानो हासिगौ आरोखि। दा बेखौ आंबो बे समावहाय क्लियारलि बुंनो हाया। हयथ' बेखौ इलेक्सन कमिसनारनि सायाव बे थाबाय। क'क्राझार हिसाबै माबायदि साखाफारा जिहेतु BPF दोलोआबो मोनसे स्ट्रं हिसाबै खामानि मावगासिनो दं। BPF दोलोनि जोंनियाथ' फ्राय माने जोंना प्रिपारेसना कमप्लिट। दा बेवहाय BPF दोलोनि स्ट्रंखौ जोङो बिथांमोना जे स्ट्रं बेखौ जोङो एखेबारे माबादि स्ट्रं जों बेखौ रायजो राजा मिथिखाथारबाय। खारन गोबाव सम मन्थ्रि जाबोनाय MLA जाबोनाय बे आब' प्रमिला बायद'आ जे प्रकास खालामबाय बेनिफ्राय एकदमबारे क्लियार आरोखि। हयथ' माखासे दैदेनगिरिफ्रा माने गेजेर खन्द'नि दैदेनगिरिफ्रा माने जोबोद स्ट्रं होननानै बुंथिनानै लाबाय थादों। किन्तु प्रमिला बायद'आ जाहैबाय सासे गागि पलिटिसियान।
गोबाव सम MLA जाबोबाय बिथांनाव बिराद अभिगथा दङ दा बिथाङा मिथिगौ बबे समाव माबायदि परिबेसावहाय देरहानो हायो बा जेननो हायो दा बिथाङानो अलरेडि माने प्रकास खालामखाथारबाय आं इलेक्सन गेलेनो हानाय नंला आरो रुलिं पार्टिया खुब मोनसे क्रुसियेल माने इलेक्सन गेलेगोन बेवहाय माने देरहानायनि खुनु अंक गैया बेखौ जों बुंनाय बाथ्रा नङा बेखौ आब' प्रमिलाया गावनि रावजोंनो मिडियानि सिगाङावहाय बिथाङा बुंथिबाय आरो बेखौ बयबो रायजो राजाया नुबाय दा बे हिसाबै जायखि जेखि बुंनानै लाया मानो माने BPFआ जे दिनैनि दिनाव स्ट्रंबाव बेखौहाय माने रावबो फोथाया आरोखि खारन आरो बिथांमोना जे दुरबल दा बेवहाय मोनसेनिफ्राय जों मिथिबावो जे बिथांमोना जे पेनेल लिस्टआव जाय मानसिफोरनि नामखौ लादों बेबो मोनसे फोरमान आरोखि बेनिफ्रायनो जों मिथिबाय जे बिथांमोना खुब दुरबल अबस्थायाव दंसै आरो बावैसो समनिफ्राय जे पेनेल लिस्ट दिरुननायनिफ्राय मानव गेदेर माने खाम्फा बरगयारी बिथांखौ दिनैहाय जोङो मेल मिटिं आरो मिडियाफ्रावबो जोङो नुवाखसै बिथाङाबो एसे आनज्रायनाय बादि जों मोनबाय आरोखि खारन दा सासे मंगल ग्रहनिफ्राय लाबोदों होननानै आं दाखालिबो बुंदों दा बिथाङा माने हाग्रामानि खिबु थाफाबाय थानायखौ नुदों बेखौ नायोब्ला माने बिथांमोना गोदाव सोराव जाबाय माने लामा आन्दायबाय आरोखि दा बेखौ जों नुदों आरोखि आरो दिनैनि दिनाव BPFनि IT सेलफ्रा हाग्रामाखौ एखेबारे टाइगार इज बेक होनलायथारो आरोखि टाइगार होननानै बिथांमोना गावसिनि दैदेनगिरिखौहाय बुंनानै लायो खिन्थु जोंथ' सानो जे हाग्रामाया दिनैनि दिनाव माने हाथाय गैयै मोसा बोराय जों बेखौ रुजुनो हायो आरोखि दिनैहाय आरो नङाबा माने गं बायनाय मैसो बेह्रा दिनैनि दिनाव बिथाङा खुनु बिदि माने गोदोनि बादि जेबो खालामनो हाला बिथांनि सोगोमनायखौबो रावबो गिला आरो बिथाङा सासे आउटडेटेड माने नेता आरो दिनैनि जुगाव हाग्रामा बादि नेताया माने जोंनि रायजोनि जौगालु हाबाफारि लानाय बा जोंनि जे सुबुं सम्पद दानाय बा दिनैनि बे माने खोब माने एडभान्स जे ससाइटि बेखौ दैदेननायावहाय दिनैनि दिनाव हाग्रामानि बे दिन गैला आरोखि जों बेखौ फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव मित्रजोत दोलोनि बिजाथिया बेसेबांसो भट लानांगोन देरहागोन होननानै आसा खालामो क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।